हेलौ लोगोफोर, आं नै मैगं थिलियाव दङ। नायनोबा मैगङा जोंना मा रोखोम जादों। जोंनिथ' नङा, जोंनि आदै सासेनि आरो। नै नाय फान्थावफ्रा नुवाखै, एकदम फान्थाव बायनाङा, 12 मासिया मोनजायो फान्थावफ्रा। 12 मासिया ना? लाफाया हले जाबायानो आदै। नैबे माबोले बाव जेबो गैथ'वा ना? लाइ ना? फान्थावा फसायबायलै सयथि, बायनांखायालै मैगं बायनाङालै। आलुआथ' बिराद बरिया जाबायलै। सार, ओइ नै जोंनाव फैदों, जोंनाव फैदों। औ, फट' खालामनायखौ नुवाखै? जोंदाव बड'सा। बड'सा फैनायखौ नुवाखै? फिल्म शुटिं खालामदों। गोदाव सोराव मा बेलाय? माबा फिल्मनि नामा मैगं थिलियाव। आच्चा, मैगं थिलियाव। मा होनांगौ? मैगं थिलियाव मानि आंखाल ना मा ना मैगं थिलियाव मैगं खाना? बिदिनो जायो खोमा। माने माखौ लानो माखौ मानो, माने मैगं खाना जागोन आरो। बिदिनो जाहैगोन। औवा बारि औवा खाना होननाय बायदि। औ। माने जोंना माने मैगङानो एग्रे बेग्रे ना, मैगं बारियाव मैगं खाना होननाय आरोखि। नोङो। नैबे कबि ना, फुलकबिया जाहांबोबाय, जाबोगौआनो। गयाथ' बा बुंनांला नै, सारि सारि गयनि सारि। बाब, गया मोजां जादोंथ', जाबोबायानो। बोसोरथामल'सो जादों बे गया। 5 बोसोर जाबाय। 5 बोसोर जाबायना। एबारनो थायसिगोन, थायहांबायबो। थाइबायलै। ओइ नै थायहांबाय बिराद बरिया जाबायलै। 5 बोसोरखौ। बरिया जाबायलै आलुआ। दे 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 दे, बिदिनो मावनानै जानांगौ नङा होमबा? देग्लाय हाइस मोनखासिगोन, सिन्था गैला। नैबे फान्थाव बिफाङा नुबाय, बैहायबो दङ। फान्थावनि बागानलै, 12 मासिया फान्थाव। 12 मासियालै। फान्थावाथ' मा होननांगौ बेखौ, बा। गय बागान, वाव! बरिया। नैबे आदैनि बे गय बागाना गासै 10 बिगा दङ बाहाय, आरो मोनसे जायगायाव 10 बिगा दंबावो ना? 10 बिगा बैथिं। 10 बिगा दंबावो, गासै 20 बिगा। 20 बिगा। गया बिराद मोजां जादों, नै दा जाहांबायानो। दहाय आं एसे देखायनाय बेबो मोजाङै जादों, नैबेबो दा जाबाय। बेयावथ' बोसोरबासोल'सो नांगोन ना? बे बोसोरबा थाबावबाथ' मोजां जासि माबागोन, अनेक देरगोन ना? 4 बोसोर। 4 बोसोर। 4 बोसोर थाबानो। आरो बाहाय दा नै बिराद थाहाबनाय हामोन नालाय बियो, दा बाहाय बे आदैया टमेट' ओमफ्रायो माबा गायनो नागिरदों, बानलु। फान्थाव। ओइ 12 मासआ फान्थाव ओमफ्राय बानलु ना? बानलुआथ' बिराद डिमान्ड, सामफ्रामबो नांखागौ नालाय। बानलुखौ नांगौ। मथा मथि मैगङानो सामफ्रामबोनि थाखाय नांखागौ, बयनिबो थाखाय। मैगं गायोबाथ' बिराद मोजां इनकाम दं। जों दा बिदिखौसो सोलोंनांसिगौ आरो खामानिफोरखौ, माने बै हाबि जाबिनि खिथु खिथु खारफानानैथ' जेबो लाब गैला नङा लाब होमबा? गैया, लाब गैया, लाब गैया। जेबो लाब गैया। लाब गैया। जाखिनि एसे एनै हा दङ, बिगासे बिगानै नङा होमबा? बेखौनो बयनावबो मावनांगौ। थाखायो बर'फोरनावथ', जोंनाव बयनावबो बिगासे बिगानैया दंखायो बयनावबो। दंखायो। दा बेफोरखौनो जुदि जोथोन लानानै मैगं थाइगं जुदि माबायोबा, दाथ' मैगंनि डिमान्ड बिराद दाम। बान्दा कबि थोबसे बायनांगौबानो, सेरसे बायनांगौबानो 60 थाखा। 60 थाखा, 70 थाखा। 70 थाखा। दाख्लैथ' आङो फुलकबि जानो लुबैनानै बाजाराव थांबाय, 80 थाखा किल'। आयौ, आं बागदावनानै थेवबो लाना फैबाय आं 80 थाखाबाबो। जानो लुबैनायनि खोथा नङा होमबा? दा नै दा बाहाय बे गया नैबे एसे जोलैया बारा थिग नङामोन, माने एसे बोरैबा बोथोरा बोरैबा मोनबा जाबो लोगो मोनसननानै एसे माबादों, जेबो नङा, थेवबो बाहाय गायफिनगोन। मस्ला होजोबगोनलै आं, मस्ला। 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 दे। बे गयाव। मोजां जादों मथा मथि। आरो बेहाय नोङो माबा गायदो आरोखि, बे बानलुखौ। बानलु गायगोन। बानलु फान्थाव। बोरदोन, बानलु थफा, अ माने रेडि खासै। एभ्रि भेराइटिस बानलुखौ गायना हो, जा बरिया।